Hello, good evening everyone. नोंथांमोनखौ आंनि बे TV official YouTube channel आव बरायबाय। दायो जोङो एसे बार लाहैनो नागिरदों गोजौआवहाय। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। फैद' थाब फैद'। गाखोनांगौ दङना। Hello guys. लकेसनाथ' बिराद मोजां। औ लकेसनाहाय। औ। एसे फुटलां नुदों ना माबाया केमेराया? फुटलां नुबाय दोङो केमेराखौ। स' लोगोफोर जोङो दा थांगासिनो दङ। जोङो दा गोजौआव फैबाय। क'क्राझार बिराद दै लोमलादों नै। नायलाय बिराद वाटारफोर दं। गाहायाव नालाय गाहायाव फुरा वाटार। बिराद अखा हादों ना। बिराद अखा हाबाय दंना बेखायनो एसे दैफ्रा जमा जानाय। बिराद थान्दा। वाव सुपार। माबोरै नांदों गोजौआव फैनानै? हा? मोजां। सेल्फि लाफैदों? थान्दा। बिराद मोजां ना? बिराद मोजां नै माबाफ्रा थान्दानो। अखा हाहांना बेखायनो एसे थान्दानो आरो। दा समाव जोङो मा होनो बारबो जानांगौ जायो। जोङो गावनि माखासे फिजिकेलखौ मोजां खालामोब्ला जोङो एसे सुदेम मिथिंगानि माखासे बिरादथा जेन'बा मोजां फेन्टास्टिक जोङो बारफोरखौहाय जोङो लानांगौ सम अब्लासो जोङो मा होनो गावनि फिजिकेलफोरखौहाय जोङो मोजां खालामनो हायो आरो। स' लोगोफोर नोंथांमोना माबोरै नांदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बियो क'क्राझार रुपाथि नोगोर। दायो जोङो बेवहाय एसे बेरायफैदों। आङो दा फंनैसो बाथ्राफोर बुंनि। जायफ्रानाखि इउटुब चेनेल दङ नोंथांमोन आरो जायफ्रानाखि खुलियाखै जेन'बा खुलिनांगौ जेन'बा दङ बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो दायो मा होनो जोङो इउटुब चेनेल ना जेन'बा ओरैनो बेखार थास्लायस्लाय जोङो मा होनो मोनसे इउटुब चेनेलफोर जोङो खुलिनानै जों ब्लग भिडिअफोर नङाबा मिउजिकफोर नङाबा बिदिनो माखासे मटिभेसन माखासे भिडिअफोर जोङो लाबोनो थाखाय जों सेस्था खालाम। बयबो आवगायलां। जोंनि बर' मानसिफ्रा बिरादथा खम इउटुब चेनेल खुलिनायावहाय। दा बेलेग मानसिफ्रा बिरादथा दङ बिदिनो दस्रा मानसिफ्रा आरो जोंनि बर'नि अनगायै दा बिसोरो मा होनो बिरादथा जेन'बा दावगागासिनो दङ। दा जोंनि माखासे बड' पिपोलफ्राबो जेन'बा मोनसे नङा मोनसे एंगेजआव थानोब्ला जेन'बा बे खाथा सेलसेला मानसिफोर दङब्ला जोङो मा होनो इउटुब चेनेलफोरखौ जोङो मा होनो खुलिनानै जोङो मा होनो माखासे दावगालाङि गावनि रोंगौथिफोर गावनि जेसेबांनाखि जेन'बा एक्सपिरियेन्स नलेजफोर दं बेखौ जोङो मा होनो गुबुन हारिनोबो जोङो मा होनो देखायनो थाखाय जोङो सेस्था खालामनि बयबो। लाजिनानै लाब गैया। जोङो गिनो नाङा लाजिनो नाङा। आङो रोङा होननानै जेबो थानाङा जोङो। नोंनि बेसांनाखि रोंगौथि टेलेन्टफोर बेखौ माने देखायनो नाजानांगौ आरो। दा जोङो लाजिना थायोब्ला जों मा होनो खाजि गोमायोना जोंना लाजिना थायोब्ला। बेखायनो जों मा होनो लाजिनो नाङा आरो जेब्लायबो। दा जोङो लाजिया माथिनो जोङो मा होनो खुलिनानै जोङो बुंनो रोङोब्ला नोङो मोनसे भिडिअ'आव नोङो बुंनो रोङोब्ला आरो बै सेकेन्ड टाइम फैनाय भिडिअ'आवबो नोङो मा होनो बुंनो थाखाय नोंनि थाखाय इजि जागोन आरो बेवहाय बेबायदि आरो। बेखायनो नोंसोरबो आरामसे खुलिनानै दावगालां। जिखिनि नोंसिनि सायाव मा भिडिअ हगारो ब्लग भिडिअ बानायोब्ला बिराद मोजां मानसिफ्रा नायलायो मोजांबानो जानांगौ।
मोजां भिडिअखौसो नायखायो गाज्रिफोरखौथ' नायखाया बयबो आरो जोंनि बर' मानसिफ्रा बिरादथार जेन'बा फंबाय बिनानावफ्रा बिरादथार हेल्प होयो सोर सोरना इउटुब चेनेल दं बेखौहाय मा होनो गैयाब्लाबो गावसोर मा होनो बिरादथार बिदिनो हेल्प खालामो दा नोंथांमोनाबो जेन'बा खुलियोब्ला बिरादथार हेल्प मोनगोन खुलियो जेबो नङा दावगालां जोङो दावगालांनांगौ जोंनि बर' माखासे मानसिफ्रा बिरादथार खम दा नोंथांमोना दावगालां आरो स' नोंथांमोना ओरैनो जायखिजाया माब्रै दङ नैबे माबासिमावहाय लकडाउननिफ्राय लानानै आरो सोर सोर बहा दं सोर सोर बहा गैया ना बिराद मोजां बारा दिनैहाय जोङो दा एसे गोजौआव फैनाय जादों आरो दा नोंथांमोनाबो बिदिनो बारफोरखौ लानो थाखाय सेस्था खालाम मर्निं वाक खालाम इभिनिं वाक खालाम गासैबो जाफुंगोन थांखिफ्रा गावनि फिजिकेलिया मोजां थायोब्ला गासै जोङो मा होनो खामानिफोरखौबो जों मावनो थाखाय जोङो बिरादथार जेन'बा गोसो जायो आरो बेखायनो जों मा होनो फल' खालाम जेन'बा गिदिर गिदिर इउटुबारफोर दङ जेरै आलफ्रेड ब्रादार आलफ्रेडफोर ओमफ्राय फंबाय बि बयस सनजय बर' ना बेनि नामा बिसोरथ' बिरादथार इन्टारेस्टिं खालामो दा नोंसोरबो मोनसे नङा मोनसे टेलेन्ट दङब्ला जेन'बा लाजिनायफोरखौ गाराबा नोंसोरबो मा होनो लाजिनायफोरखौ गारनानै आरो नोंसोरबो बिसोरबायदि माने इउटुबार जानो थाखाय सेस्था खालाम लाजिनानै जेबो गैया माबायाथ' बि बयसआथ' आगोलावहाय बेथ' बर' माबा बानायोमोन बर' बियो भिडिअ बानायोमोन बर' ब्लग बर'नि बियो मा होनो स्पिच खालामोमोन माने रायलायोमोन आरो दा सानसेखालि बियो मा होनो भिउस बियो थाङियावहाय माखासे गावनि माखासे रोंगौथि जे हिन्दी लेंगुवेज बेखौ बाहायनानै बियो मा होनो बिरादथार जेन'बा दा नाम जादा बियो मा होनो इण्डियानावहाय बियो मा होनो बेखौ बयबो मिथिलायो आरो बेबायदि आरो नोंसोरबो ओरैनो सेस्था खालाम अब्लानो बेबायदि जाफुंगोन बेबायदि आरो दा फरायनाय समाव आवगायलां फरायनायखौबो जों गारनाङा आरो मोनसे जेन'बा फिसा फिसौ खामानि मावनायखौबो जों गारनाङा आरो बेबायदि आरो बिमा बिफाखौ सहाय खालाम न'खराव हेल्प खालामलाय अब्ला जोङो मा होनो गासैबो जोंनि मावनो लानाय थांखिफ्रा जाफुंगोन दा गडनाबो मा होनो जोंखौहाय इसोराबो मोनसे नङा मोनसे टेलेन्टफोर होनायखाय जोङो मा होनो बेफोरखौ जोङो मावलांनो हागोन आरो दा मोजां था बयबो सेभ इउर लाइफ जोङो माबा थानांगौ आरो सेफ थानांगौ जोङो दा लकडाउन नालाय बिरादथार जोंनि गावनि फिजिकेलिफोरखौहाय जोङो स्ट्रंआव लाखि बयबो मोजां था न'आव थानानैहाय लेखाफोर जेन'बा जायफ्रानाखि स्टुडेन्टफोर दङ फरायग्रा गथ'फोर दङ एबा बिदिनो हाइ लेभेलाव फरायग्राफोर दं नोंसोर फरायलांबाय था बयबो गावनि रोंगौथिफोरखौ देखाय आरो लोगोसे बिदिनो मा होनो ब्लग भिडिअफोर जेन'बा बानायनो थाखाय सेस्था खालाम अब्लानो गासैबो थांखिफोर लोगोसे गासैबो फरायनाय बेजों लोगोसे थांफागोन आरो स' आं बेखिनि बुंनानै नैबे इभिनिं टाइमावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय जिखिनि नोंसोरो मोजां मोनदोंब्ला ओरैनो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब बानायबानो जाबाय आंनि इउटुब चेनेलखौहाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय बांसिन गोजोननाय थाबाय गाबोनहाय मोनसे भिडिअ लाबोबावगोन आङो गाबोनहाय जायफ्रानाखि जेन'बा मेथाइ खनग्रा गथ'फोर दङ जेन'बा रोङिफोर हयथ'बा सोलोंनो गोसो दङ बिसोरनो थाखाय आङो मोनसे मोजांथार जेन'बा भिडिअ लाना फैगोन नोंसोरनोहाय नोंसोरो जेन'बा गोसो दङब्ला गाबोनहाय जेन'बा नेना थाबानो जाबाय माबोरै खनो माबोरै जेन'बा टेलेन्टफोरखौ बाहायनांगौ बेबायदि आरो स' लोगोफोर अब्ला दोनथ'नाय जाबाय थेंक इउ